आंनि हायनारि सना फैबावना फैबाव नाङा सना जाथ'बायना प्लिज दिनैनि थाखाय आंखौ हाबा जायैनि सिगांनो नोङो बुरि खालामनो नागिरदों नामा अ हायनारि बेबि आंखौ मानो बुजिथारा नोङो आंनि फिलिंसखौबोथ' एसे बुजिनो नाजा फाग्लालाय नोंखौ बुजियाबानो नोंखौ बुजिखाय आं बे हटेलाव थाफैदों दा नोंजों नोंनि फिलिंसखौ बुजिनायखायसो थाफैदों आं सना मानो बेबायदि बुङो होमब्लालाय माथो सना नोंखौ नायब्लाबो खाथियाव मोनब्लाबो बहाथारा आङो फैबावना नांथ'लाना आंखौ बुरि बेराखावखौ नुथारगोन नांथ'ला जाबाय दिनैनि थाखाय होमब्लालाय आं नोंखौ बुंखादों थु हाबा जाहैनोसै थु नोंखौ हाबा खालामनोसै आरो सानबेसे बेबायदि हटेलाव थायै थायै दिनफोरखौ खाथायनांगौ जाखो आङो हाला आङो न'आव थांसै थु नोंखौ हाबा खालामनो लांसै हाबा जानायखौ नोङो गोरलै समाव ओंखाम ओंख्रि गेलेनो सानदों नोङो मानो नों आंजों जुलि लाया नामा आंखौ टाइम पासनि थाखायल' लादों सना जोराव आं नोंखौ माब्ला बेबायदि बुंखो दे नोंखौ प्लान टाइम पासनि थाखाय लादों होननानै बाट जुलि लानायनि उनाव नों माबा मोनसे खामानिबोथ' थानांगोन ना नोंहा आखायाव जेबो खामानियानो गैया मा खालायनानै जाहोगोन नोंलाय आंखौलाय दिनै हटेलाव थाफैदों मायबा एसे अर्डार होनानै जाफैदों बेबायदिथ' नङा ना संसारा हाबा जानोब्ला संसार जानोब्ला फैसा थानांगोन आखायाव खामानि थानांगोन नोंहा माबा मोनसे नों माथो जेबोखौनो मावा नों जबलेस मानसिजों हाबा जानानै माबायदि आं संसारखौ जानांगौ जाखो आंलाय नोंखौ बुंगासिनो माथो आं नोंजों थांगोन माबा मोनसेथ' माव नों जेबोखौनो मावा माथो नों नोंनि बिदानि सायावसो जागासिनो जेसेबां नोंनि न'खरा सोलिगासिनो नोंसोर बिदानि सायावसो नोंसोर बिदाया जुदि नोंनो गरसे फैसा होआ होननानै बुङो एक्सट्रा आलादायै जा होननानै बुङो नों दानो लामायाव फैगोन नोंहा जेबोआनो गैया बेबायदि मानसिजों आं माबायदि हाबा जानो हागौ दे दानो आं नोंजों माबायदि थांनो आं नोंजों जागोन आं हाबा नोंजों नाथाय बेबायदि थांनो हायाना जबलेस मानसिजों नों खामानि मावग्रोनाय आं थांगोन सना हायनारि खामानिखौथ' जुलि लानायनि उनावबो मावनो हायोना प्लिज यार चेन्ज द टपिकखौ चेन्ज खालायदो आं बेनि बागै रायज्लायनो गोसो गैला आबा आनजाद आमलेटखौ एवबावनांगोन ने आमलेटखौ जाबमोनबा नांथ'ला दे आयै जाथ'ला दाहाय जासिगोन दे होमब्लालाय हनै महाराजाया नाइट डिउटि मावनानै दासो सफैदों नुदों महाराजायाबो एसेबां आरामाव थायामोन खोमा मालाया खामानि मावनानै बेलासे न'आव सफैयो हराव 9टा 10टानि सिगां न'आव सफैयो नाथाय बिना उल्था न'आव हरसे थाया हराव न'आव थाया नाथाय सोरांनासो बिना न'आव फैयो मा बेलाय मा नाय आनजाद नों गावबागाव खामानि गावबागाव मतलब लाखि आंनि फारसे गोसो दा होसै आं मा खालायो मा मायो अबाव थायो आंनि खोथा आंनि लाइफ आंनि जिउ आबा जोहोलाव बिदाजोंनो बेबायदि रायज्लायो नामा नाया मानो बिखौ खेबसे बिनि पार्सनेलिटिया माबायदि माबोरै थायो अबाव थायो मा खालायो मा मावो सानसेथ' न'आव थाखाया खामानि गैया दामानि गैया जानाय उन्दुनायल' बेजों माबायदि सोलिनो हायो नामा बेफोरबायदि जायो नामा मानसिया जबलेस बैसो दंबावो नामा नोंहा बेबायदि बेरायथिंबाय थानो उन्दै गथ'थ' नंलिया नोङो स्कुलाव फरायनाय माबा मोनसे मावनो हाया नामा नोङो आबा माबा मोनसे मावा मानो नों दे मोजां खोथाखौथ' बुंदों नोंनि मोजांखौ साननानैनो मेगन सानानै बुंनाय खोथाफोरा मोजां खोथा जायो नामा नुदों आयै माबायदि बियो बेहा थमिसखाया रायज्लायनानै बाट थमिसथार मानसियानो ना रायज्लायनायनि ढं दोङो ना खामानिनि ढं दोङो जबलेस मानसि आरो आं एसेबां बुंदों आयै जुदि नोङो बिया जुदि खामानि मावनो जेबो खामानि मोनाखै आंनि बिजनेसखौनो मावफा आंजोंनो फैफा मा प्रब्लेम दङ बेयाव आबा जोहोलाव नों दा आनजादा नंगौखौनोथ' बुंदों आं मिथिया नामा नोंनि बे बिजनेसा माबोरै थाइबा 10 थाखा खालायनानै सोलिगासिनो जोहोलाव नोंनि बे सिमाङानो जाना थागोन नोंनि आन्दाराव जे आंखौ खामानि मावहोनो नागिरो बे सिमाङा माब्लाबा जाफुङा नोंनि आन्दाराव थाना आं माब्लाबा खामानि मावा जोहोलाव दे जाबाय नांज्लाय नांला नोंसोर सानैया बेफोरखौ बाद होदो नोंसोरो थां आबा जोहोलाव थां दुगैनानै ओंखारना फैदो जों दाबसे जायगायाव थांगोन दाहाय दाबसे जायगा अबेहाय नों दानि थाखाय सिख्ला नायनो थांनो नागिरदों नोंबा जि गोदान नायनो थांनो नागिरदों थौ ओंखारदो थांफानांगौ नोंबो थै दरखार नांदों सोरनिबा हिन्जाव सिख्ला नायनो थांनो दरखार गैया नांखायाबो नोंखौ थांनाबो नोङो दरखार गैयाबो थांखायाबो आङो नोंनि सोरबा बे सिख्लाखौ नायनो दरखारबो नाङाखै आंखौ नोंखौ आङो जाबाय थाङा दे बेयो थाङा थौ जोंफोरनो थांगोन जोंफोरनो थां आबा जोहोलाव थां नों गावबागाव रुमाव थां आंनि मुडखौसो गाज्रि खालायनानै होबाय बे जेबो नङा दे बेलाय बेबायदिनोखा नों मुडखौ गाज्रि दाखालाय दे नोंथांमोना सफैनायाव मोजाङै सफैदों ने जेबोथ' खस्थ' मोनाखै लामायाव गैया जेबो खस्थ' मोनाखै मोजाङैनो सफैथारदों आरो लामाफोराबो मोजां जाबायना न'निनो गारि नालाय आरो खस्थ' मोनाखै जेबो गोसोबायदि फैनो हायोना औ गारिया गंनै दंखायोना जोङो ना आबा गिदिरना बेनिखायनो जेबो खस्थ' जाया आरो
औ गारि गंसे गंनै न'आव थाबोला आरो मोजां आरो जेराव थांनो गोसो बेयाव थांनो हायो फैनो गोसो फैनो हायो ने औ बेफोरनि थाखायनोथ' आबा गिदिरा गंनैखौनो लाखाबाय आब'हाय आब' मा जाखो अबाव थाङा नोङो बे गाननायखौ मोजां मोनदोंना आंनिखौ दख'नाखौ बाथो आब' नोंखौ नायनो फैनाय सेंग्राया गुबुन मालाय नङा जोहोलावनि बिदासो औ जोहोलावनि बिदासो नोंनि बयफ्रेन्डनि बिदा नों दा मा खालायगोन केन्सेल खालायदो नोङो नोंनि बयफ्रेन्डनि बिदाजोंनो माबायदि हाबा जानो हागोन नोंलाय मा जाखो आब' जोहोलावनि बिदा आनजादा जोबोद मोजां मानसि सासे फैसा गोनां मानसि गारि गंनै गंथाम दङ बिहा बेनिफ्राय माथो जाखो एसेबां मोजां मानसिखौ आखाइनिफ्राय थांनो होनो हायाना आङो बेहा फैसा दङ रां दङ बिल्डिं दङ नाम दङ मुं दङ जोहोलावालाय मा दङ जेबो गैया बेयो बेखार जबलेस माबा मोनसे माव होननानै बुंबाबो जेबो मावा बिनिख्रुइ बिनि बिदाजों जुलि लानायानो मोजां आब' नों एसेबां सेल्फिस माबोरै जानो हागौ नों गावनि बयफ्रेन्डनि बिदाजोंनो माबायदि जुलि लानो हागौ माबोरै जागोन बेलाय खोथायालाय नोङो ओजों थांनानै माबोरै थाहैगोन नों बयफ्रेन्डनि सिगाङाव नुजाबाय थागोन बिदाबो बयफ्रेन्डबो माबोरै जागोन बेलाय खुशबु नों बेफोरखौ बांद्राय साननाङा आंहा जा गोसो आं बेखौनो खालायगोन आं जेरैबायदि मोजां नुदों बेबायदिनो खालायगोन एसेबां फैसा गोनां मानसिखौ बयफ्रेन्डनि बिदा होननानै आखाइनिफ्राय थांनो होनो हाया आङो आरो नोङो सिरि था नोंनि खुगाया बन्द' खालामना लाखि जानला मोनला दा बुंसिखा आलासिफोरनो साहा लांनायनि सम जाबाय आं साहा लांनोसै बिसोरनो आरो नों नुजानाङा बेयाव था जानाय लोंनाया एसेबां लाबोथारदो एसेल' लाबोबानो जायो जेबो नङा दे एसेल'सो जादो मा मुं होननानै बुंदोंमोन रानिनिखौ हायनारि समायनाथार दे मुङा जेरैबायदि मानसियाबो समायनाथार जोंहालाय आरो बुंनो गोनां जेबो गैला दे आंलाय फसायदों आरो नोंस्रा जुदि जेबो प्रब्लेम गैया आंलाय बिहामजो महरै लांनो लुबैदोंमोन नोंस्रासो दा मा बुङो जोंहाखौ मा सानदों आंहालाय आंनिफ्रायलाय बुंनो गोनां जेबो गैया आंहा फसायबाय माबा फसायदोंना फसायाखै सिख्लाया मा बुङो नोङो आइ नोंनि फसायनायानो आंनि फसाय नोंनि फसनानो आंनि फसन नों जा जेरै खालायो बेनो जागोन नै जोंहाबो फिसाज्लाया फसायबायानो दे आंनि फसनानो बिनिबो फसन नालाय दा नोंसासो मा बुङो जोंहानिफ्रायबो राजियानो दे बिमा गैयि फिसा नालाय थाबनो हरनो हाबोला मोजां आरो होमब्लालाय नोंसाबो राजि जोंहाबो राजि हाबाखौ थाबैनो खुंसै औ जागोन दे जाग्रोदो लोंग्रोदो साहाखौ आबा जोहोलाव नोंदाया सिख्ला नायनो थांनाया सिख्लाखौ फसायबाय नों मिथिगौ बिराद मोजां न'खरनि मानसिफोरा मोजांथार आरो सिख्लायाबो नोंसा नोमबाजै जानो गोनाङाबो जोबोद समायनाथार न'नि मानसिफोराबो जोबोद मोजांथार आयै आंहाबो न'खरसे मोजां मानसि सिनायनाय दङ नोंबायदि मानसियाबालाय सोरबा मोजां मानसिखौ सिनायना थानो हायो नोंबायदि मानसिया सिख्ला मोजां न'खर मोजांनि डिजार्भ खालाया मा हाबा खालायगोन नोंलाय नोंबायदि मानसिया जिम खालाय बडि बानाय आरो जेराव जिम खालाय बेयावनो नोंबायदि टाइपनि सिख्ला नागिरना लाबानो जाबाय नोंलाय अबावथ' सिख्ला मोजां मोननो नोंखौ माबा बुंदों नामा आङो खामानि मावा जेबो मावा मालायनि सायाव जानानै बेयाव सिख्ला नायनो ओंखारदों गावखौनो मा सानो नोङो खर'रपति दे आबा जेबो नङा दे रागा दाजोंसै नों दा जा बुंदों कारेक्टखौनो बुंदोंना नोंनो मानो खैना नाया जों नोंनो समायनानिफ्राय समायनासिनसो खैना नायगोन सिख्ला नायगोन जोंफोरो न'खर मोजां नायगोन जोंफोरो नों खालि माबा मोनसे खामानिल' मावनाय आबा खामानिल' माव नोङो गाबोननि सिख्ला मोजां समायना लाना फैगोन आं नोंनि थाखाय नै नायनो नोंसा जानो गोनां नोमबाजैया नै बेनो समायनाथारनो नाय नाय आङो नायलायनो नाय मा नांलायलायबाय थायो नायदो नोमबाजैया नाय आयै आनैखौ फन खालायबायना मा जाखो नोंहालाय मबाइलखौ हायावनो गारनानै खारबाय मबाइल बायबायसो खोमा बे मा जानला मोनला खालायबाय थायो आयै बियो खर' एम्फौ दं नामा बिहा जानो मा जाखो आं मोनथिगौ मा जादों बिहा हिंसा आंनि साक्सेस आंनि बिजनेस आरो दा आंनि हाबाखौ आंनि खैनाखौ नुनानै हिंसा नांदों बियो नङा दे आबा बेबायदि नङा मा हिंसा खालायनो नोंनि फंबाय बे मिथिगौना आं बेखौ
हायनारि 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 जोहोलाव नों हायनारि प्लिज अन्नानै बेबायदि दा खालाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो हायनारि मोजां मोननायदोल' जाया जोहोलाव आं नोंखौ आगोलबो बुंदोंमोन मायबा माव होननानै स' प्लिज मानसिजों मानसिया हाबा जानो हाया मानसिया संसार जानो थाखाय फैसा नांगौ थाखा नांगौ न' नांगौ गासिखौबो नांगौ जानो गाननो जोमनो गासिनि थाखायबो फैसा नांगौ मोजां मोननाय आरो अननायजोंल' उदै बुंहोनो हाया प्लिज हायनारि जोंफोरनि मोजां मोननायनि बास्ते आंखौ खेबसेथ' सानजो हायनारि आंनो खामानि मावनो सासे मोजां मानसि जानो आंनो खाबुथ' हो नोङो समा रावखौबो नेनानै थाया मानो हायनारि मानो एसेबां गिदिर साजा आंखौ मानो होनो नागिरदों नों मोजां मोनो आंखौ आरो जुलि लानो नागिरदों आंनि आदाजों मानो एसेबां निस्थुर प्लिज हायनारि बे जुलिखौ दाला नोङो दाजा बे हाबाखौ दाजा दे नों आंजों हाबा जानाङा आंजों जुलि लानाङा जोंफोर ब्रेकआप खालायलायगोन नाथाय आंनि आदाजोंथ' एटलिस्ट हाबा दा खालाय नों आंखौ मोजां मोननानै आंनि आदाजों माबायदि हाबा लानो नागिरदों नों मानो सानख'नो हायाखै प्लिज आं नोंनि आथिं आखाइ हमदों आंनि आदाजों जुलि दाला प्लिज जोहोलाव नों माबार ओंखारलां बे जायगानिफ्राय माबार थाङा मानो आंनि बाबाया सफैसिगोन नोंखौ नुब्ला आरो गासिबो थां माबारै बाबाया नुब्ला प्रब्लेम जागोन थां नों जा बुङो आं बेखौनो खालायगोन खालि बे जुलिखौल' दाला नोङो नों नोंसिनि बाबानि सिगाङाव बुंबानो जाबाय आंहा मोजां मोननाय दंखायो आं बे जुलिखौ लानो हानाय नङा होननानै मा फाग्ला बाथ्राफोरखौ बुंबाय थाफैदों नोङो ओंखामजों दै लोंफानाय बायदि मोनदों नामा नोङो आंनि जुलिया नोंसिनि आदाजोंनो फिक्स जाखाबाय आरो आं बुङाखैमोन नोंसिनि आइखौ नोंसिनि आदाखौ आंनि न'आव आंखौ नायफै होननानै आंथ' बुङाखैमोन कइन्सिडेन्सलि बेफोर जालांबाय आं मा मिथिगौमोन नाथाय नोंथ' मोनथिजोब्बायना दाथ' नों सेफायनो हायोना बेखौ जाला नों खेबसे जाला होनना बुंब्लानो गासिबो केन्सेल जाजोबगोन ना प्लिज गो नों थांदो आं बेफोरखौ रायज्लायनो हाला आंनि बाबाया खेबसे हाबाखौ फिक्स खालामबाय जेला बे जानो नांगोन आंनि बाबानि सनमाननि बदनामनि खोथा दङ आं जुदि दा जुलिखौ बेबायदि सेफायनानै होयो आंनि बाबाया मा जागोन आंनि बाबानि गासिबो सनमानखौ जाजोबगोन नामा आङो जोंहानि न'नि मानसिया गासिबो बदनाम जाजोबगोन बाबानि बदनाम जागोन आंनि बदनाम जागोन आंहा बिनानावबो सासे दङ आं बेफोरबायदि खालायनो हाया प्लिज थांदो नोङो थां आब' नों खेबसे मोजाङै सानना नायबा माने नों एक्स बयफ्रेन्ड आरो हौवाजों न' गंसेयावनो माबायदि थानो नागिरदों नोंसोर न' गंसेयावनो थानांगोन फंबायखौ मोजां मोनोमोन बिदाजोंसो जुलि लाबाय माबायदि जाहैगोन आब' नों खेबसे मोजाङै सानना नायनाय खोथाखौ आं जा खालायदों मोजांखौनो खालायनो नागिरदों नों बेफोरखौ जेबो बुजिनो मोना आंसो बुजिना मोनो आंसो मिथिगौ मा खालायदों आरो मोजांखौनो खालायदों नों एसेबां सानबाय थानाङा बेफोरखौ नाथाय आब' बेबायदि मानसिखौ थगायनाया हामगौ नामा बिसोरा जोहोलावा नों बेबायदि थगायबाय आरो बेखौ एसेबां दुखु मोनदोंब्ला एसेबां माबोरै मोनदोंब्ला नोंनो हाबा जायो थां जोहोलावजों दिनै आदा थानायब्ला खोथायानो गुबुनसो जागौमोन हाबाखौलाय अबाव बिबा भबनाव खुंगौमोन आदाया न'आवनो ग्रोम खुंगौमोन मालाय औ नों दालाय अबाव बिबा भबनाव फिसानि हाबाखौ खुंगौमोन न'आवनो ग्रोम खुंगौमोन मालाय दालाय दा हाख'ला जोंहाबो मानसिबो नायनाय गैया खुग्राबो गैया अबाव मा सामलायख'नोनो हानाय नङा बेनिखायनो बिबा भबनावनो खालायबाय आरो दे माथो खालायबावनो आरो सामलायख'नोबो हालाबा रावबो गैयाबो औ बेनोथ' आदा आनजाद थां ओंखारहैदो थांनो सम जासिगोन औ आयै गानना फैनि र' आं दानो जागोन बेनिफ्राय साबेसे थांगोन बिबा भबनावलाय मानसिफोरालाय बारा गैया दे गारि गंथाम आरो गारि फिसा ए थारमाने बिबा भबनाबो बारा गोजान नङा नालाय मानसिफोरा बेयावनो डाइरेक्ट थांखासिगोन जोंफोरजों थांफाला औ जायो बेबायदिबाबो बाजै बेनिफ्राय बाजै सासेयालाय अबावथ' जोहोलावा फैनायनिफ्राय माथो महरखौनो नुवाखै फैब्लाबो मानसिखौनो लोगो मोना सानसेबो न'आवनो थाया नामा बियो दिनै बिदानि हाबा अबाव बेलाय मानसियालाय हा बिदानि हाबायाव मोसानांगौ देलायनांगौ थांनांगौ अबाव बियो मानसिया मोनथिया मानसिखौनो लोगो मोनाखै आं फुंनिफ्रायनो मैयाबा जोहोलाव मा जाखौ नोंहा बैथिं थांखां बैथिं फैखां ओंखारदो माबोरै हनै नों दानि हाबायाव थांनो जाबाय सम जासिगोन अबाव गोमाबाय थायो मानसिया दसेनो ओंखारै माबोरै हनै खोनादोंना खोनायाखै रावनिबो हाबायाव थाङा आङो आंनि हाबा जागोन नङा बे सिख्लाजों रंजा खुसियां थांनो मा बुङो मा मायो गावनो मोनथिया खोमा नों दानि हाबायाव फंबाय नोङो बिदानि हाबायाव फंबाय जानानै थाङाब्ला मा सानगोन मानसिफोरा मा बुंगोन आं मानसिफोरखौ सोंबोला मानसिफोरनि खोथा गलि मार' जायखिजाया साना दरखार गैया थाङा आङो नोंखौ बेबायदि सानाखैमोन आङो बिदा फंबाय गोरोबना थानो रोङा नांज्लायनायल' हायनारि
नों माबोरै बेबायदि खालायनो हागौ हायनारि नों आंनि हाथाजों माबायदि जुलि लानो हागौ हायनारि नोङो दे फैदो बिहामजो फैदो हाबबोदो नोंनि न' जाबाय आरो दिनैनिफ्राय बियो नोंनि न' फै आंजों फैफा फै आं नोंसिनि रुमसिम नोंखौ लानानै थांनि फै औ आयै आंनिफ्राय सरि आं दि आदानि हाबायाव थांनो हायासै दे जेबो नङा दे आबा फिसा जालांबाय आरो नों नोंसा नोम्बाजैखौथ' लोगो मोनाखै ने र' बाजैखौ औ नोंथ' नोम्बाजैखौ खेबसेबो लोगो मोनाखै हाबायावबो थाङासै जेला र' नोम्बाजैखौ माथोहैथां थां गाज्रि मोनगोन ना बियो थांनाय माथोहैनाय बेखौ आयै मानो माथो होनो थांलायनांगौ न'निनो मानसि लोगो मोनखागोन दा थां खेबसे माथो होना फैया मानो थां औ थांगौ फाग्लाया बिबाजैखौनो लाजिसै बाजै नों मा खालामफैदों बेयाव बाजैखौ खेबसे माथो होनो फैदोंमोन बेनिफ्राय दानिया मा नों बाजैखौ माथो होबाय दानिया थांदो नोङो थांदो उन्दुनायनि सम जाबाय जोंफोरा आरो आं मोनथिनायावथ' नोंहा बेरेफुंजा गोबां खामानि थायो सिखारनानै बेरेफुंजा जिमाव थांनांगौ जिम खालायनांगौ नङा होमबा थां उन्दुहैदो थाब सिखारनांगौ ना जेबो खामानिथ' गैखाया आरो जिमाव थांनायनि अनगायै बडि बानायनायनि अनगायै सरि दे बेनो आंनि लफांगा फंबाया जबलेस जेबो मावा माने ओरैबायदि माने जेबो बुङा होननानै सानब्लाबो माने बुंनांगौ जाथारो माने बिखौ नुब्लानो रागा जोङो आं ओरैनो जय जानायल' बेना जिमाव थांनाय बडि बानायनाय जानाय बेनोल' बेनिखायनो नुब्लानो रागा जोंग्रा जाबाय आं बेखौ जेबो मावैखाय मिथिलांगोन दे नोंबो लासिनो न'खौ गोसोखांदों नामा बिदिनोसै बेबो नोंनि न' आरो दिनैनिफ्रायथ' नोंनि न' जाबाय न'खौ माबोरै मोनखो जोंहानिखौ मोजां ने न'आ औ न'आथ' जोबोद समायनायानो गिदिर आं जेरैबायदि न' लुबैयोमोन बेबायदिनो मोनबाय मोजां न'आ जोंहा न'निख्रुइबो जोबोद गिदिर न'आ नों लाजिदों नामा आंखौ लाजिनाय थै मा लाजिनो होमब्ला नों आंनि सेराव फैयाखै दे दिनैथ' जोंफोरनि हाथासुनिनि हर औ दिनै जोंफोरनि सानैनि हाथासुनिनि हर आरो गिफ्ट मा गिफ्ट होनो आं नोंनो दिनैथ' र' थाथ'लाय 5 मिनिट आंनिबा हरबो जाबाय नै आंबो ड्रेसखौ गानस्लायबाय नोंबो नोंनि गाननायखौ गानस्लायनो हासिगौ माने बेबायदिनो थानाङा नामा गानस्लायनांगौ औ अफकर्स नों गानस्लायलासिनो उन्दुना बेबायदिनो थागोन नामा खस्थ'नो गानस्लायदो बेबायदि सोर उन्दुनो हानो नाय हायनारि अफकर्स आं मिथिगौ नों सासे सिख्ला हिसाबाव माने सिख्ला हिसाबै दा नोंनि गोसोआव गोबां खोथा सोलिगासिनो बाट आंहाबो नोंनो फंसे खोथा क्लियार खालायनो नांगौ गोनां दङ फंसे खोथा दङ जायखौ आं क्लियार खालायगोन दा क्लियार मा खोथाबा नाय हायनारि आं नोंनो गासैबो खुसि होनो हागोन नाथाय मोनसे बुस्थु होनो हाया माने हायनारि आं नोंनो देहानि अननाय फिजिकेलि देहानि सुखु आं नोंनो जेबो होनो हानाय नङा औ आं नोंनो जेबो अननाय होनो हानाय नङा
देहानि अननाय फिजिकेलि नोंजों आं जेबो खालायनो हानाय नङा नाथाय बिनि अनगायै आं नोंनो गासैखौबो होनो हागोन गासैबो खुसि आं नोंनो होनो हागोन नैबे क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड नोंनो मा नांगौ नों बे न'आव आंनि न'आव जेरैबायदि गोसो नों थानो हागौ नों जा गाननो गोसो बेखौनो गाननो हागौ नों रानि बायदि थानो हागोन नोंनो मा नांगौ नों बेखौनो लानो हागोन आंनाव जेबो सोंनाङा नों मा खालायनो नों नोंनि गोसो रंजा नोङो खुसि नों जेरैबायसा इन्जय खालायनो हागौ नोंनि लाइफखौ नों इन्जय खालायनो हागौ जेरैबायसा थायो नों था नोंनि एज ए उइस नोंनो दख'ना नांगौ 40,000 50,000नि नोंनो लो नांगौ सना नांगौ रुफा नांगौ नोंनो मा नांगौ नों गाननाय जोमनायनिफ्राय सना बानानिफ्राय थाखा फैसानिफ्राय नोंनो जानांगौ नों गोसो बायदि नों बाहायनो हागोन नोंनि खुसि नों जा खालाय आं जेबो होना खालि आं नोंनो मोनसे बुस्थु बेखौल' होनो हाया आं नोंनो देहानि सुखु होनो हानाय नङा होमब्ला नों आंखौ मानो हाबा खालाया औ आंनि आइनि थाखाय आइनो सासे बिहामजो नांगौ समायना बिहामजो नांगौ नोंनि बायदि थ' आं होफैबाय आइनो बिहामजो नांगौ बेनिफ्राय आं बेनिफ्राय नों बे न'खरनि बिहामजो आंनि हिन्जाव आरो आं नोंखौ बुंखादों माथो नों नोंनि गोसो बायदि थानो हागोन एज ए उइस नों इन्जय खालायो मा खालायो नों गावनि गोसो बायदि इन्जय खालायनो हागोन थानो हागोन आंहा जेबो बाधा गैया बेयाव नों खालि बे न'खरनि बिहामजोल' जाना थानांगौ दे दाना टपिक सेन्स आंबो उन्दुनो ओंखारबाय नोंबो मेंबाय उन्दुनोसै ना गुड नाइट इसिबां गिदिर फोथायखेबस आं सासे हिन्जाव जानानै हाबा जानानै हौवानिफ्राय अननाय मोननो हाया अननायनि खुसि लानो हाया देहानि खुसि लानो हाया मा हिन्जाव जागोन आंलाय खोनासंलाय औ बुं आं मोनसे खोथा सानदों नोंना जा प्रब्लेम दङ बेथ' जों बेफोर प्रब्लेमखौ सलिउसन खालायनो हायोना सलिउसन दङ नोंनि बे जा मेडिकेल कन्डिसन दङ होननानै बुंदों नोङो बेखौथ' जोङो मोजां सासे डक्टर कनसाल्ट खालामनानै नोंनो देखायनो हायोना अब्लानो मोजां जागोन मा नों थारमाने मा लुबैदों आंनि सनमानखौ जानो लुबैदों नोङो बयबो मानसिजोंनो मोनथिजानो लुबैदों नोङो नोंनि हौवाया आं हिन्जावजों सोमोन्दो खालायनो हाया होननानै बयबो मिनिथों आंखौ नङा बेफोर माने कन्डिसनथ' थानोबो हानाय ना नाथाय डक्टर दंना डक्टरा फाहामनो हायो नों मानो बेबायदि सानदों नाय आं सासे हिन्जाव आं सासे हाबा जानाय हिन्जाव आंनो दा थाखा फैसानि खुसिल' नङा आंनो सासे हौवानि खुसिबो नांगौ आंनि देहायाबोथ' मायबाफोर मोननो लुबैयोना आंनोबो देहानि सोमोन्दो आंनोबोथ' अननाय नांगौना हिन्जावफोरनियाबोथ' देहानि गोनांथि थायोना शिल्था नोंखौ आं दिनै बुंखाबाय बे बाथ्राखौ नों दिनै जा बुंदों दिनैनि उननिफ्राय आरो माब्लाबाबो बुंफिननाङा नङाब्ला नोंखौ जेरैबायदि हाबा खालायनानै लाबोदों आङो नोंखौ बेबायदिनो नोंनि न'आव गारना फैफिनगोन आं मोनथिखा मायबा देहानि सुखु सोमोन्दो नांगौ आं जेरैबायदि दङ नोंबो बेबायदिनो था आरो नोंनो मा नांबावगौ नोंनो थाखा फैसा सना रुफा शपिं नों जेरै गोसो था बेबायदिनो नोंनि गोसो बायदि था होनना बुंखादों आरो बिनि उनावबो नों बेफोर खोथाखौ बुंबावदों साबधान बुंखाबाय जा बुंदों गोसोआव लाखि निम्बु रोसि सिन खालायग्रा सेंग्राफोरा बडि बानायग्राफ्रा मालाय सिनि जानाङानो बेनिखायनो आं नोंनि थाखाय स्पेसियेल संख्रिनि निम्बु रोसि लाबोदों लों लोंदो जोहोलाव नों दाबो आंखौ गाज्रि मोननानै दं नामा बेफोरनि जेबो गोनांथि गैया आं आंनि केयार आं गावनो लानो हागौ बेबी बाट आंनो दि नोंखौ नोंनि गोनांथि दं बिहामजो आंहाथ' ब्रेकफास्टखौ खालायखांबाय बे आबा जोहोलावासो सिखाराखै बियो सिखारबाथाय दाहाय ब्रेडखौ फुदुंनानै बेनो ब्रेकफास्टखौ बानायनानै हो सिखाराखै नामा अके बिहामजो आं खोनादों जागोन दे आं बानायना होगोन दे हे सिखारदो बाजै नों मा खालायफैदों आंनि रुमाव नों जेखौ खालाया बेखौ मा बुंदों नोङो सोरबा नुगोन आंनि रुमनिफ्राय थां
एसे गियो नोङो प्लिज ओंखारलां आंनि रुमनिफ्राय गाज्रि सानगोन मानसिफोरा आंनि रुमनिफ्राय ओंखारलां जोहोलाव आं नोंनि अननायखौ दासो बुजिनो हादों नों गैयाब्ला आं थांना थानो हानाय नङा जोहोलाव नोंनि गोनांथिखौ आं दासो बुजि मोनदों मा औ जोहोलाव आं हाबा जानायनि उनावसो नोंनि गोनांथिखौ बुजि मोनदों आरो नोङो आंखौ फोथाय आं बाबाया हरनायखायसो बेबायदि नोंनि आदाजों आं हाबा जानानै फैनांगौ जादों आं नङाब्ला नोंखौसो मोजां मोनखायोमोन नों मिन्थिखागौ माथो उफाय गैयामोन आंहा मा खालायबावगौमोन आङो नोंनि आदाजों हाबा जानायनि अनगायै आंहा जेबो लामा गैया जादोंमोन बाबानि सनमानखौ नायनानै आङो नोंनि आदाजों हाबा जाबाय नाथाय आं दाबो नोंखौसो मोजां मोनो जोहोलाव नों आंनिसो जोहोलाव आं नोंखौ दाबो मोजां मोनो आगोलनि बायदिनो नाथाय हायनारि नों आंखौ मोजां मोनोब्लाबो आं नोंखौ मोजां मोनोब्लाबो जेबो जानो हाला नों आंनि आदानि हिन्जाव नों आंनि बाजैसो बेखौ आं साननोनो हाला दा मानो हाया जों मानसिसो मानो हाया आं जुदि साननो हादों नों मानो हाया नों फोथायाखै प्रमिस नै नोंनि कसम आं हाबा जानायनिफ्रायनो नोंनि आदानि सेरावबो थायाखै नोंनि आदा आरो आंजों जेबो सोमोन्दो गैयाखै जेबो जों फिजिकेलि जायाखै मिन्थिबाय मानोना आं नोंखौ मोजां मोनो आं नोंनि आदाखौ आंनि खाथियावबो फैनो हायाखै मिन्थिबाय आं आरो माब्लाबाबो बेजों आं सोमोन्दो खालायनो हानाय नङा बिनि हिन्जाव आं माब्लाबाबो जानो हानाय नङा जोहोलाव आं नोंखौसो मोजां मोनो नोंनि थाखायनो आं दिनैसिम नोंनि आदाखौ आंनि देहाखौ आखाइ दांनो होआखै मिन्थिबाय आं नोंखौसो मोजां मोनो नों मानो बुजिया आं नोंखौसो मोजां मोनो जोहोलाव आंनि गोसोआबो आंनि देहायाबो नोंनिल' बेयाव रावबो गुबुन मानसिनि हक गैया नोंहाल' दङ नोंल' आंखौ अननो हायो नोंल' आंखौ दांनो हायो बेनि अनगायै गुबुन मानसिया रावबो हाया आं रावखौबो दांनो होआ आंनि देहाखौ आं नोंखौल' मोजां मोनो नंमारगौ हायनारि नों आंखौल' मोजां मोनमारोना आदाखौ नों खाथियाव थांनो होमाराखै हो थांनो होआखै बेखौ खाथियावबो फैनो होआ आङो आरो माब्लाबाबो फैनो होआ आं दिनैल' नङा थैजासिम आं फैनो होआ बेखौ आंनि खाथियाव आं नोंनिल'सो आरो नों आंनिल' I love you हायनारि Love you too बिहामजो नों जोहोलावनि रुमनिफ्राय जोहोलावनि रुमाव मानो थाङामोन नोङो आइ नों बुंदोंमोन ना जोहोलावा सिखारबोला ब्रेकफास्ट बानायना होहैथां होननानै जोहोलावनि रुमाव ब्रेकफास्टखौ होयो होननानै आं बुङाखै आं बुंदोंमोन जोहोलावा सिखारबाथाय जोहोलावनो ब्रेकफास्टखौ बानायना हो होननानै बुंदोंमोन नोंखौ बिनि रुमसिम ब्रेकफास्ट लाना थांनो बुङाखैना आङो बेबायदि खोथाखौथ' बुङाखैमोन आङो बे न'नि बिगोमाया दाबो आंनो नों बिहामजोसो थ' साननाङा नोङो नों गावनि गोसो बायदि खालायनो हागोन होननानै आं जेरैबायदि बुङो बेबायदिसो खालायनांगोन नोङो जोहोलाव आं आंनि गांनाय लुबैनायखौ हमथानो हाला आं थांगासिनो नोंनि रुमसिम हायनारि नों बे हर गेजेराव आदाया सिरि मोनगोन नों मानो बेबायदि फैदों नों आदानि सिरि मोननायखौसो सानदों आंदि बेसे आंनि देहायादि बेसे गोरान रानस्राव जानानै दङ नोंनि थाखाय आंदि बेसे गांनानै दङ बेसे लुबैनानै दङ नों बेखौ माबा बुजिनो हादों नामा आं थानो हाला आं एसेबां साननिफ्राय सना जोहोलाव गोसो हमथा दङ आङो बेसे देहानि लुबैनाय साननाय हनाय गांनाय उखैनायबो थायोना नों बुजिया नामा आं बेसे सानै फाग्लि जादों जोंफोर हाबा जानायनि सिगां हटेलाव बेसे सानैबो थायोमोन सानसे आं बेफोरखौ गोसोखांनानै फाग्लि जादों नाथाय हायनारि आदाया सिरि मोनना नोंखौ नागिरब्ला नों जेबो टेनसन लानाङा बियो सिरि मोना उन्दुदों मोनथिब्ला आं बुंदों सना जेबो जाया नों बेफोरखौ बादो आंखौ अनना नोंनि अननायनि बिलिरनायजों आंखौ फाग्लि खालाम औ सना जोहोलाव नोंसोरखौ बिबनां बिबाजैनि गोथार सोमोन्दोखौ नोंसोरो गाज्रि मैला खालायबाय जोब्बाय महाभारतआ नोंसिना हाय नों मा गावखौनो महाभारतनि एक्ट्रेस सानदों नामा नों गावखौनो द्रौपदी सानदों हो फै होनदों आंजों माब्रै फै
नों फाग्लि जायाखैथ' बिदा फंबाय सानैजोंबो सोमोन्दो लाखिनो सानैजोंबो उन्दुनो मोजां मोनो हो फाग्लि जाबाय नामा नोङो सैत्य जुगनि महाभारत नङा बियो साबा हौवा लानानै द्रौपदी बायदि खुसि खुसिसो रंजा बाजा संसार जानो बियो खालियुगसो खालियुग बेयाव सासे हिन्जावा सानै हौवाजों हाबा जानानै रंजा खुसि थानो हाया बिदा फंबाय सानैजों रावबो सासे हिन्जाव बेबायदि सोमोन्दो लाखिनानै बेफोरबायदि न'खर गंसेयाव थानो हायो नामा नों फाग्लि जाबाय नामा नों मा सानदों नोङो बिबाजैसो नोङो जोहोलावनि बिबाजैसो नोंनि हौवाया आनजादासो नोंनि हौवा मा बुंबावनो आङो माबायदि बुजायनो जाबाय आं नोंसोरखौ नङा नों मोजाङै बुं खोथाखौ माब्लानिफ्राय बेफोरबायदि नोंसोरनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो बेफोर माब्लानिफ्राय सोलिबाय थानाय हौवा थानानै नोङो बिबनांजों बेफोरबायदि बिबनांनि बिसिनायाव उन्दुयो बुं नङाबा आंनिख्रुइ गाज्रि जेबो जानाय नङा माब्लानिफ्राय बेफोर सोलिगासिनो नोंसोरनि गेजेराव हौवाखौ मुहि होनो गारै बिबनांखौ मुहि होबाय थायो लैखोनसारि हिन्जाव नोङो बुं नङाबा दानो आनजादनो खोन्थाहैगोन आङो आनजादनो जुदि आनजादा मोनथिनांगौब्ला नोंखौ न'निफ्राय होखारहरगोन दानो आं बिमा होननानैसो न'खराव खायसे जागोन होननानैसो आं खोथाखौ दा नोंनिफ्राय मोनथिनो लुबैदों मा बेफोरो माब्लानिफ्राय सोलिबाय थानाय मोजाङै बुं सरि आंखौ निमाहा हो बेफोरबायदि गोरोन्थि आं माब्लाबाबो खालाया आंथ' जेबो खालायाखै नाथाय जोंफोर माने आगोलनिफ्रायनो आं हाबा जानायनि सिगांनिफ्रायनो आंजों जोहोलावजों सिनायलायखानायमोन मा सिनायलायखायो माने मा नोंसोर मोजां मोनलायोमोन नामा नङा आंथ' मोजां मोना माने जोहोलावासो आंखौ मोजां मोनोमोन आं बेखौ मोजां मोनामोन खबरदार खिन्थु आं नोंखौ बुंखाबाय आगोल नोंसोरनि गेजेराव जा सोमोन्दो दङमोन गैयामोन आंनो बेफोरखौ जेबो गोनांथि गैया नाथाय दा बे न'खराव बिसोरो नोङो आनजादनि हिन्जाव बेखौ गोसोआव लाखि आरो जोहोलावा नोंनि बिबनां दिनैनिफ्राय जा गोरोन्थि खालामदों बे खिन्थु आरो माब्लाबाबो जानाङा नङाब्ला आं आजानो खोन्थागोन नोंनि न'खरनि मानसिनो खोन्थागोन आरो आंनि बे न'निफ्राय नोंखौ फिनज्राब नोंनि न'आव गारना फैगोन आं बे खोथाखौ मोजाङै बुजिनानै खोनासंना लाखा आं लैखोनसारि हिन्जाव नङा नोंनि फिसाज्लायासो हौवाबो नङा हिजराबो नङा जेबो नङा आंखौ दाय होनायनि सिगां गावबा गावनि फिसाज्लाखौ नायग्रो नोंनि फिसाज्लाया हिन्जावनो देहानि सुखु होनो हाया आंखौबो थगायनानैसो लाबोदों बेनिखायनो आंबो गारा नायनि दिनै जोंफोरनि जोहोलाव आरो आंनि गेजेराव सोर फैयो जाय फैयो बेनो सेस जाखागोनबो जाय जिनिसखौ जाय बुस्थुखौ मोना बा इसोरा होआ बेखौ जों मानसिया गावबा गावनो नागिरनानै लानांगोन मोनथिबाय आरो नों सानदों बुरै आंखौ न'आव फिनज्राब गारना फैगोन होननानै बे न'खरनि बिहामजोसो आङो हाबा खालामनानै लाबोदों आंखौ थगायनानै आरो आंखौ बेबायदि फिनज्राब गारना फैगोन सानदों बे न'निफ्राय आंखौ रावबो होखारनो हाया नोंबो हाया बुरै आंखौ आंनि न'आव फिनज्राब गारनायनि सिगांनो नोंखौनो आं बे न'निफ्राय फिनज्राब गारगोन Well, थैबायना बुरिया थैबाय दानाबा जोहोलाव आरो आंनि गेजेराव रावबो फैनो हाला I'm very sorry आइखुनजो फायबो आइखुनजो आंदि मोनथिखागौमोन नों जुदि थांना थागौमोन जोंफोरखौ जोहोलाव आरो आंखौ मोजाङै नोङो थांना थानो होनाय नङामोन बेनिखायनो नोंखौनो आङो आंनि जिउनिफ्राय जोंफोरनि जिउनिफ्राय बे बुहुमनिफ्राय फिनज्राब गारबाय दा सायाव थांनानै जायनो खिन्थाहैबानो जाबाय बिबाजै आरो बिबनांनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो दंलायो बिसोर गंसे बिसिनायाव थायो होननानै बुरिया थैबाय दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं